Halo logofoर खुलुमबाय आंनि दिनैहाय माने जोंहा फिथा जादों आरोना नायलांबाय थादोंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां जोंहा दिनैहाय जोंहा फिथाखौ संखाबाय आरोना फिथा जालायनोसै लोगोफोर दिनैयो माइरंखौ सोमना लाग्रोनि र' मा होनो इखो हुगुमा होनोना थिंख्लि फिथा होनो जोंनिखिजाय हुगुमा होनो आरोना मा खालामदों नोंसोलियाव मा खालामदों दुब्लियाव उफाखै जफाय लोगोफोर बेयो जोंहा फिथा जालायनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा जाबाय आंनि फिथा देनायखौ खिथिनोसै आं नोंथांमोनहा नायनानै जाबानो जाबाय दे उनखौ देना लाग्रोनोसै Ini guna bukan? Guna. Ayam senjata semua. Babu iyon ngalor ini dulu mayonga dalam saja ibu sih ya kayak saja. Malbor semuanya. Malbor berapa ya? Setengah sini. Abe. Jangan ada itu, sampai. Ada kayak ini. Serpian dulu, ay. Kita pernah beri di sana, dong jangan pakai. Gudung, lalu kita. Susah kan? Parcel pada menarna, ompray ang husband ke dini unboxing kalam nalbay, nagtamunan na niya may tapan na sabay, ang mabay
जिनिसोना सेननि खोमा Ini sedang menuju. Mami. enak Oh. Ini loh. Di dia kok nang mesti. Jangan foto gede-gede. Oh, fitting kamsi. दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय